बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ दिल्लीयाव दावबायहैदों। दिल्ली बड'लेण्ड आलासि न'आव दिल्ली बर' बाथौ गौथुमनि माखासे दैदेनगिरिफोरा BKWACनि मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी, बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांमोनजों सावरायदों। NCR आरो दिल्लीयाव थानाय बाथौ सिबियारिफोरनि थाखाय बर' माहारिनि राव थुनलाइ हारिमु आसार-खान्थि, मावनाय दांनाय, जानाय लोंनाय, गेलेनाय, फुजा फोरबो आरो धोरोमनि सोमोन्दै लोगोसे बाथौ प्रजेक्टनि थांखि लानानै खामानि मावगासिनो थानायखौ मावफुंनो थाखाय रां अनसुंथाइ मोन्नायनि आर'जलाइ गथायो। थांनाय बुधबारखालि तामिलनाडुनि कर्नूलआव जानाय हेलिकप्टार जाब्रबथायजों रुंसारि जानाय चिफ अफ डिफेन्स स्टाफ सुंद'यै CDS बिपिन रावतनि जायगायाव आर्मी चिफ जेनेरेल MM नारावानेखौ गोदानै चिफ अफ डिफेन्स स्टाफ CDS गायसननो मिरु सरकारा थि खालामनाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों। NDPनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै। मिथिनो मोननाय बादिब्ला गोजौ बिजिरसालिया रन्जन दैमारिनि सायाव मैया बिजिरनो गोनांमोन, नाथाय गोजौ बिजिरसालिया बिजिरनाय खालारखौ फावसायबाय आरो फैगौ 2022 मायथाइनि 17 जानुवारि खालि रन्जन दैमारिनि सायाव गोजौ बिजिरसालिया बिजिरनो हागौ होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बुंथिनो गोनांदि थांनाय एप्रिल दानाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया रन्जन दैमारिनि जामिन बिनायखौ नेवसिगारदोंमोन। रन्जन दैमारिनि सायाव साजा फोसावनानै थांनाय 2019 मायथाइनि जानुवारिनिफ्राय जोबथेसालियाव दङ। मख'नो गोनांदि रायजो राजा आरो बर'नि आफाद गौथुमनि नारसिननायाव मोजां जानाय लोंनाय थानायनि खाबुजों चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दोनफैनो सरकारा थांखि लानाय जादोंमोनब्लाबो दासिमबो जाफुंसाराखै। बिथांनि नखराल' नङा, दुलाराय बर' रायजो राजायानो बिर जोहोलाव बिथाङा थाबैनो उदां जानायखौ लुबैयो। BTCनि मोन 10 डिपार्टमेन्टखौ दिसपुराव हरफिननायनि सायाव मैया UPPL दोलोनि नेहाथारि राजु नार्जारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुङो दि 10था डिपार्टमेन्टखौ दिसपुराव हरफिनबाय होननानै बुंनाया नंखाय बाथ्रा। आगोलाव BTCआव जोंनि जौगालु हाबाफारिफोरखौ कन्ट्रेक्टर एबा ठेकेदारफोरनो हरखांनायनि उनाव बेखौ नायबिजिरनो एबा संदाननो जादोंना जायाखै, बेनि गुना बेसेबां, माबायदि जाखो लामाफोरा, दालांफोरा, बेखौ नायनो थाखाय मानसि गैयामोन। दा BTR सुक्तिनि गेजेरजों DCSPफोरखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि गेजेरजों BTRनि गाहाय प्रमद बर'नो रिपर्ट होनांगौ। बियो BTC सरकारनिसो बिथोन, आसाम सरकारनि नङा। जोंनि BTC सरकारनि प्रिन्सिपाल सेक्रेटारियासो मोनसे नटिफिकेसन होदों जि DCफोरा दानिफ्राय मनिटरिं आरो सुपारभिजन नायबिजिरनो नायगिदिंनो मोनसे गोहो बिथांमोननो होनाय जादों। लोगोसे BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिखौ एसेम्ब्लियाव फैनो एबा बाहागो लाफैनो थाखाय खावलायनानै राजु नार्जारि बिथाङा बुङो दि बिथाङा एसेम्ब्लियाव खनसेबो फैफेराखै। खनसे सरकार दानो मोनहां माबाहां फोसावनायावल' खनसे फैफेरदों, फ्ल'र टेस्टआवल'। बिनि उनाव फैफेराखै बिथाङा अपोजिशननि सासे दैदेनगिरि महरै हाउसआव थांनांगौ, जोंनि पलिसिफोराव आयेन बानायनायाव बिथाङा बाहागो लानांगौ होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।